खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो इलेक्शनाथ' जाबायानो ओमफ्राय रिजाल्टबो मोनबाय बिपिएफआ देरहाबाय देरहानानै दा सरकारबो दासिगोन दानायनि उनाव जोंहा सावरायनांगौआ बे मोनसेल' एबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिपेन बर' सारा पलिटिक्स खालामबाय बियो पलिटिक्स गेलेबाय दा बिनियाव सोंनांगौ अल बड' स्टुडेन्ट इउनियना प्रमद बर' सारजों खै लाखआव बायजानाय खै कोटियाव बायजानाय दिपेन बर' सारा एबा एबसुखौ फाननो थाखाय खै कोटिनि थाखाय फानदों प्रमद बर' सारनो बेखौ सोंनांगौ दिपेन बर' सारनियाव आरो दिपेन बर' सारा रायजो राजानि खावलायनायखौ खोमा सुवालासिनो बियो ओरैबायदि गावनि गोसो बायदि सालायलांबाय बे गावनि बिमा बिफाया हरखानाय बायदि मोनसे अर्गेनाइजेशन बायदि सालायलांबाय दिपेन बर' सारा 5 इयार्स सालायनायनि उनाव आरो खनसे जाफिनबावबाय प्रेसिडेन्ट अब्ला साननानै नाय दिपेन बर' सारखौ दिपेन बर' सारमोन बायदिया एबसुखौ मोजां दैदेनाखै दिनैनि दिनाव दिनै एबसुआ जाय पलिटिकल पार्टिखौ सापर्ट खालामदोंमोन बे पलिटिकल पार्टिया फ्लप थांबाय जिर' 6 एमसिएलए दानो हायो सोरबा सरकार थांनाय 5 बोसोरनि सिगां इलेक्शन जादोंमोन ना बेयावबो फ्लपमोन बिजेपिजों गोरोबथा खालामनानै बिथांमोना सरकार सालायबोबाय 5 इयार्स 5 बोसोरखौ नाथाय दिनै सोंनांगोन दिपेन बर' सारनियाव दिपेन बर' सारा खै कोटिनि थाखाय बायजानाय गामि हाबनानै जेन मिसलिडिं खालामनानै मानसिफोरखौ भट थु उमुगाव थु होननानै फोरोंहैदोंमोन दिनै बर' मानसिफोराबो बुजिबाय माखासे बर' मानसिफोरा मिसलिडिं जाबाय पलिटिकल पार्टिखौ बिपिएफ आरो इउपिपिएलखौ गेलेनो होमोन ना नों गेजेराव मानो हाबनाय नोंहा मा दरखारदोंमोन नन पलिटिकल अर्गेनाइजेशनखौ नोङो पलिटिक्स खालामबाय जाला जेब्लासिम प्रेसिडेन्ट थागोन दिपेन बर' सारा अब्लासिम एबसुआ मोनसे नन पलिटिकल अर्गेनाइजेशन जानानै थाया बियो बेखौ गेट आउट खालामनांगौ रिजाइन हो गन्थङाव लाजिनाय दङबा गन्थङा जुदि नोंनिया लाजिनाय दङबा नोंनि मोखाङा जुदि लामा सामायाव थांनानै लाजिनो रोङोबा रिजाइन होनानै एबसुनिफ्राय गोजानाव थादो सोरखौबा मोजां टेलेन्टेड सुबुं नायनानै प्रेसिडेन्ट बानायदो नोंसोर बायदिया गावनि बेनिफिटनि थाखाय अर्गेनाइजेशनखौ इउज खालामो नोंसोरो समाजा दा नोंसोरखौ मोजाङानो मोनला एबसु होनबाथाय गाज्रिसो मोनखायो इउपिपिएलसो बिसोर एबसु होनबाथाय इउपिपिएल बदनाम खालामबाय एबसुखौ दिपेन बर' सारमोना बदनाम खालामबाय दिपेन बर'आ मस्ट वान्टेड लिडार होनबा दिपेन बर' हारिनि गेजेराव दिपेन बर' सारखौ रिजाइन होनो हो आरो दिपेन बर' सारा एबसुजों जेबो कानेक्ट थानो मोना बाट एबसु मोनसे आफादखौ लानानै नोंथांमोना जि गेलेबायदि 10 बोसोर गेलेबाय 10 बोसोर पलिटिक्स पार्टिनि खामानि मावनाया मोनसे मोजां अर्गेनाइजेशनखौ पलिटिक्स होनानै नोंथांमोना सिनायथि होना लादों गावसोरनो सिनायथि होना लादो मोनसे मोजां आफादखौ जुदि मोजां आफादै दोनाबा बेखौ बयबो गाज्रि नोजोरै नायखासिगोन आं एबसुखौ गाज्रि बुङाखै एबसु आफादखौ आं गाज्रि बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं गाज्रि बुङाखै बेयाव थानाय लिडारखौसो बुंदों आं दैदेनगिरिफोरखौ बै जाय दैदेनगिरिफोरा दैदेनदों बे गावसोरनि टुल बायदि इउज खालामदों एबसुखौ आफादखौ बेखौसो बुंदों आं नोंथांमोना गोसोआव दुखु मोनना लाब गैया जाय बिथांमोना एबसुनि खामानि मावग्रा मावथि हान्जा नोंथांमोन आदामोन फंबायमोन
नोंथांमोनखौ बुङाखै आं एबसुनि दैदेनगिरि जाय दैदेननाय बिथांमोननि आइडियोलजियानो बेलेग फेक आइडियोलजि बिथांमोननि लुगैनायानो बेलेग हास्थायनायानो बेलेग जुदि बर' फरायसा फरायसुलिनि मोजांखौ लुगैयोमोनबा मोजां खामानि मावगौमोन दिनै पलिटिक्सआव जयेनानो जायामोन पलिटिक्सनि नोंथांमोना केम्पिंआनो खालामनाय नंगौमोन बेखायनो बुंदो दिपेन बर' सारमोननि आइडियोलजियानो फेक नंखाय आइडियोलजि बिथांमोननिया समाजखौ सिबिनायनि मुङाव समाजनि मोनसे मोजां अर्गेनाइजेसनखौ गाज्रि खालामनाय गाज्रि बिमुं होनाय बिथांमोनानो एबसुआ गाज्रि नङा आं एबसुखौ गाज्रि बुङाखै एबसुनिफ्राय ओंखार टाटा बाय बाय होन नों इलेक्सन गेलेयो मा गेलेयो गेलेबानो जाबाय नों सोरखौ सापर्ट खालामबानो जाबाय किन्तु जाय जेसेबांहालागै दिपेन बर'आ थागोन अब्लासिमहालागै बे पलिटिकेलनि पपेट जाना थागोन पलिटिकेल लिडारनि सासे सुबुङा बिथोन होनाय बायदि खामानि मावगोन बियो मासे पपेटआ बेबायदिनो मावखायो समाजनि थाखाय खामानि मावनो थाखाय अर्गेनाइजेसनखौ इउज खालामो मोजांनि थाखाय गाज्रिनि थाखाय गाज्रि होननानै मिथिखायो पलिटिक्सआव गाज्रि खामानि सोलिखायो बेयावबो नाथाय पलिटिक्सखौ सरजाबनानै इउनियनजों गोरोबहोबाय अर्गेनाइजेसनजों अल बड' स्टुडेन्ट इउनियना गावसोरनि आखायाव सोलिनाय बेबायदि खालामना लादों बिथांमोना गावाथ' लिडारानो गाव बुंबाला सेला मेलाफोरखौ बुंनोसै फन खालामसै उमुक तुमुक खालाम हेन टेन पावटेन खालाम जाहा फंबायमोन बेबायदिजों अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ आलादायै राखि बेखौ आलादायै थानो होन पलिटिक्सआव मालाबाबो हाबदेरनो दाहो जै पलिटिक्सआव हाबबायना बेयाव गुनजेरबो अरबाय जोंखाबाय गाज्रि खामानियानो जाखाबाय बेयाव एबसुआ मोजां मोनसे अर्गेनाइजेसन हारिनि मोनसे सिनायथि होग्रा मोनसे एबसु हारिनि संरैखाथि होग्रा मोनसे एबसु हारिमुनि रैखाथि होग्रा मोनसे एबसु बर' फरायसाला फरायसुलिफोरनि रैखाथि होग्रा एबसु दिनै पलिटिक्सआव हाबनानै बेखौ टुल बायदि बाहायबाय दिपेन बर' सारा बेनोसै आंनि खोथाया खुलुमबाय लोगोफोर गाज्रि मोनो मोजां मोनो नोंसोरनि खोथा खुलुमबाय शेयार खालाम मोजां मोनदोंब्लाबो लाइक खालाम शेयार खालाम दिपेन बर' सारनिसिम सहैथों रिजाइन होथों टाटा बाय बाय होथों मोजां सेंग्राफोर दङ मोजां टेलेन्टेड सुबुंफोर दङ सोरबा सासेखौ सायख'नानै प्रेसिडेन्ट बानायना दोनदो आरो हारिनि समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ बिथोन होदो दायित्व होदो बिसोरनो अब्लासो एबसुआ आगोलनि एबसुआव फैफिनगोन नङाब्ला जेब्लासिम दिपेन बर' सारमोन थागोन एबसुआ एबसु बायदियै थाया बियो पलिटिक्सआव हाबखागोन बे सियरखा गोजोन्थों खुलुमबाय बाय बाय लोगोफोर